हेलौ एभ्रिवान बरायफिनबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो दिनैनि नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। एक्चुअली आङो दा दंफैयो फोथारावहाय। आङो माने एसे दै सोगासिनो दै फोथाराव। आङो दिन्थिगोन उननि भिडिअआवहाय, दिनैहाय दिन्थिनो हानाय नङा। जास्ट माने दासो दैया हाबफैगासिनो आरोना। साननैसोनि उनाव बियो बुंजोबगोन। आङो एसे दिन्थिगोन आरो दैया हाबफैजोबोब्ला। दा जियानो हक, आङो जितु माने थाम्बनेलावहाय होनानै होदों, बे थाम्बनेलाव होनायखौनो दिनैहाय फंनैसो सावरायनो थाखाय आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। नोंथांमोना मिथिखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ ना। जागायलांदिनि बारा गोलाव खालामा। जोङो बयबो नुनो मोनखादों फेसबुक आरो बेबायदिनो गोसारलाबायनाय जोङो नुनो मोनदों गोबांथार फेसबुकआवहाय। बे जाहैबाय एक्चुअलि बारा मोजाङैबो मिथिजोबा आरोना। भिडिअखौ बेखायनो आङो लाबोगोन लाबोआ नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। माथो बुंबावनो, आजिखालिथ' भिडिअसफोरा बिराद गोसारसै एसेयावनो ना। दा जोङो नुनो मोनदों जिथुनाखि बे पिक्सार बा भिडिअसआ भाइरेल जाबाय थादों। एक्चुअलि मा बुंबावनो ना, आजिखालि हाथे हाथे मबाइल फैबाय, केमेरा थाजोबखासै। आरो नैबे एन्ड्रइडनि जुगावहाय मानसिफ्रा आजिखालि माने भिडिअ कल खालामो आरो भिडिअ कल खालामनानै बेबायदिनो स्क्रिन रेकर्डबो खालामो दै, जोङो बयबो मिथिनो मोनो। थिग बेबायदिनो जोङो सासे बेवहाय जोङो आइजोआनो जा बा सिख्लायानो जा ना, जियानो हक, दा जोङो बे भिडिअसखौ जोङो भाइरेल जानाय नुनो मोनदों। सोर भाइरेल खालामखो मिथिया, बयफ्रेन्डआसो खालामखो ना सोर खालामखो मिथिया आरोना। दा जियानो हक, बेबायदि जानो नाङामोन, खारन मोनसे जब मावबाय थादों नङा होनबा, मोनसे बिबानावहाय बेबायदिनो दङ, जेरावनाखि पुलिस बिखयायानो जा बा बेबायदिनो फरेस्टारानो जा, जियानो जा ना। एसे दुखुनांथाव जायो आरोना बेबायदि भिडिअसफोर भाइरेल जायोबा, एसे लासिं सिंबो जायो। दा सोर खालामखो मिथिया, बेखायनो जों एसे सांग्रां जानांगौ। एक्चुअलि आङो जाय बेक्तिया बेबायदि भाइरेल जाबाय, आं बिथांजोनि सायाव थांखिनानै एथबां बाथ्रा आङो बुंनो सानाखै बा आङो बुंनोबो सानखायाखै आरोना। जास्ट जोङो बेबायदिसिम सहैनो नाङा। आङो बेखौसो खावलायनो सानो, केयारफुल जानाया मोजां जों, आरो सांग्रां जा आरोना। आजिखालि थारमाने नैबे एन्ड्रइडनि जुगावहाय मोनसे समाव मोजां मोनलायबाय बा गोसो थोलायबाय, जियानो जाया, जोङो बेरायबाय, एकदम इन्जय खालामबाय ना। जायगाफोर जोङो गिदिंलाबायनो हायो आरोना। बाइकनि खिथुआव गाखोनानैबाबो बयफ्रेन्डजोंबाबो बेरायबाय आरो। बिनि उनावहाय जोङो माब्लाबा बेबायदिनो भिडिअस कलफोरावहाय जोङो प्राइभेट पार्टफोरखौ दिन्थिलाबायोना। बेबायदि दिन्थिनानै लायोब्ला माने स्क्रिन रेकर्डिं खालामनानै लाखिनाय जायो आरो। बेखायनो जोङो सांग्रां जानांगौ। आंनियावबो बेबायदिनो फन फैलाबायोमोन, सानैसो ओरैबायदि माने डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन आंखौबो, माने प्राइभेट पार्टखौसो नायो जाहैदों। फाग्लासो, बिदिजों बोरै जानांगौ जाखो। ओमफ्राय आं उनाव ब्लक खालामबाय। बेबायदि माने प्राइभेट पार्टखौथ' जानला मोनला शेयार खालामलाबायनो हाया। भिडिअस कल खालामबाय थायो डिस्टार्बनो, माने बिराद जारला, मा बुंबावनो। बेखायनो एसे सांग्रां जा, आरो जों जानला मोनला प्राइभेट पार्टफोरखौ शेयार खालामनानै लानाङा आरो, नङाबा बेबायदि अबस्थायाव गोलैगोन। दा जेरैबायदि माने फरेस्टाराव मावनायसो ना मासो, आङो बांद्राय मोजाङैबो मिथिजोबला, नाथाय एसे मबाइलै नुनो मोन्दों आरोना। जियानो हक, सोमोन्दोआव बिनानावानो जा बा बिब'आनो जा, जायआनो जा ना,
जोङो बेबायदि अबस्थासिम सहैनाङा आरोना खालाम बायदिसिना रोखोमनि गोबांथार जोङो भिडिअस पिक्सारफोर साफायनो हायो दैखांनो हायो नाथाय जोङो बेबायदिसिम सहैनाङा आरोना आङो बेखौसो माने खावलायनो सानो आरो सांग्रां जा बयबो जोङो बेरायनो हायो गोसो थोलायनो हायो हाबा जालायनो हायो जोंहा बेवहाय जेबो बादा गैया आरो बुंनांगौ गैया नाथाय जोङो नैबे मबाइलनि जुगाव एसे साबधान जा आरोना इनसिडेन्टआ जानायनि सिगाङावनो जोङो केयारफुल थायोब्ला जानो हाया आरोना बेबायदि जाथाया बिराद दुखुनांथाव मा बुंबावनो दा जियानो हक गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन बे भिडिअसखौ आङो भाइरेल जाबाय थानाय हिसाबै नुनायखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय।